आलुखौ गोथाङै गोथां देनानै बाथोन जागोन आङो मिथिबाय आरे बिहामजो बे आलुखौ बाथोन देना जायो ना गोथाङै जायो बे नोंनि खोथा नाथाय बेवहाय आंनि मुंखौ मानो थिसननांगौ जाखो नोंलाय बा आफा नोंनि थाखाय आं थैनांबाय सानि थैखौ आं दै खालामनानै दिनै एसे गाबोन एसे सोरजिनानै गारनाय नखरा सिलिंखार जाबाय बाजै नै बियो आंनि हिनजावनि हरफाखौ मा हरदों नायाखैना जानो ब्लाउस ना मा होनदों नै मा हरफादों नायलाय आय रायजोफोर गासिबो थांनांसिगौ नङा ना बामोनादा आं नोंखौ आखाइ खबसे बिदि दा खालाम गैया बे हाबाया जेबो जानो हाया जियानो जाथों पुरहित बाबा नों मन्त्रखौल' फरायदो ओइ पुरहित मन्त्र बन्द खालाम मोनगोन नाथाय नै साथाजों आजोला गोसोआ दिनै फाग्ला बादि बेसेबा गोबावनि सिमां जानायनि हास्थायनाय गोसोनि मोगथां नुनायनि जायखिजाया आं सोनारफा लाबोनायखौ लानानै गोजोन गाबदों लखन नों बेखौ मा खालामदों नों दिनै गावनि बिबाजैखौनो सोबाबाय चिलेले चिलेले आयो आयो चिलेले मस्ती में आयो आयो चिलेले जेबो सोमोन्दो गैला नङा जाय आं बुंदों आखाइ हरनानै हो बिनानाव नों न' सिङाव थायफै नायगोन आङो आं थानायाव सोर होखारहरो मानो सोरजिहरखो आलाय सिलाय गसाय मानो दैदेनहरखो आलाय हाफाय गसाय सिलिंखार जिउनि लामा थुंगेनाय जोंनि संसारा सोमखोर नों गावनि बिफाखौ निमाहा बिदो बिमान खुलुम नोंनो खुलुम थाङा जोंनि बिमा बादि बाजै